हे इसोर बेफोरबायदि गोथार खामानिखौ आंनि आखाइजों मानो मावहोबाय थायो सार नाथाय थिरा थिक नोजोराव नांबायलै आंनो जों जेबो लारायनो गोसो गैया लामानि मानसि लामाजों थांबाय था नङाबा हाथाय बारग'लायनाय होजागोनबो बस आं खनसे खोथा होबाय माने बे खामानिया जाखाबाय आं नोंनाव सोङाखै खोन्थादोंसो फैसा नांगौबा लांफै आरो जुदि नाङाबा हेलो एवरीवन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ सेप्तेम्बर दाननि 30 थारिखआवहाय बेबायदिनो आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय रोदा फिल्मा चिरां जिल्ला 1 नं लन्थिबारि फुटबल गेलेग्रा फोथारावहाय दिन्थिनो थांगासिनो दङ बेनिखायनो जायफ्रा नायनो इन्ट्रेस्टेड मोनो बयबो फैनानै नायफैनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे 1 थारिखआवबो दङ 1 थारिखआव बेबायदिनो जांख्रिथायनि थैसोम दिन्थिगोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जांख्रिथायनि थैसोमा माबायदि जागोन ओरैबायदि इन्ट्रेस्टिं जाखागोन बर' हारिजों मोनसे रिलेटेड थानाय बे फिल्म जांख्रिथायनि थैसोमा ओरैबायदि आंबो माखासे गोबांथार शुटिंफ्रावहाय नुदों आंनि मेगनजोंनो ओरैबायदि हिटखा आरोखि ना जायफोरा नायगोन बिथांमोनासो मिथिनो हागोन आरोखि ओमफ्राय नैबेबो ओरैबायदि मोजां जागोन फिल्मा आरबि फिल्म प्रडाक्शन होनोब्ला नोंथांमोना निश्चय मिथिखागौ ओमफ्राय 2 थारिखआवबो दङ बायदि 2 थारिखआवनो माने कनफार्म जाथ'वाखै मोसा फिल्मखौ लाबोगोन बायदि मोसायाबो ओरैबायदि मोजांखा नोंथांमोना ट्रेलारफ्राव नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे आङो लकेशनफोरखौ एसे दिन्थिनोसै आङो दिनैनि दिनावहाय जेबो इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैयाखिसै थेवबो आरोना ओरैनो जास्ट दिनैनि भिडिअखौ नायलांनो हागोन बे हाखौ नाङा सार बे हानि अनगा गुबुन हाखौ नायब्ला दानो मेनेज खालामनो हागोन सार बे हानि अनगायै आंनो गुबुन हाखौनो नाङा दिनै ओरैबायदि समबो सफैबाय न' थानानैबो जों सानैजों बारि खनायावसो लोगो हमलायलायनांगौ जानानै फैबाय आदा आबौ फैबाय बे आरो सोर जालायखो बियो सासे आईपीएस अफिसार जेराव हिन्जाव माहारिखौ सनमान होयो बेयाव इसोराबो रंजायोनो बिनि थाखायनो हिन्जाव माहारिखौ सनमान होनो सोलों नङाब्ला नोंनि गासिबो मावनो लानाय खामानिया फेलें जाजोबगोन नों मिथिगौ ना नोंनि मिनिनायनि बेसेना मा नों बुजिगौ ना बेसेनि गोथार अननाया सोरथा थगायसुला दालालि बोराय मांग्राग्रा आंनि फिसाजोखौ नोजोर होबाय थायोबा बे गामिनिफ्राय खारग'नो हायै खालामगोन आङो बे सिङाव थानाय हानि अनारा सोर बै हानि अनारा आं नोंनो मान नांगौ आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ बेनिखायनो बेखौ लाना होदों नाथाय नों बेखौ गुबुन गाज्रि खामानियाव बाहायनो नाङा नोंनि थाखाय साबसिन जानो हानाय जों बिदा फंबाया बुलायनो सिलायो बाहेरा मानसिया फैनानै जोंनि गेजेराव हाबसनफैनो नाङा बाथिया हरखाबै गोमोनो हमनोसै गोसोनि राव गावजों गाव फोरमायलायनो हाया मोनसे खामानि माव हाखौ माबोरै फाननांगौ बेखौ आं नायगोन मानो खोन्थाया आंनो दानिया नायबावदो जांख्रिथायनि थैसोमनि ट्रेलार थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा जय बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबायदि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन मा घन्टा रायलायबाय थादों बेहाय असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला
सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं बेनारा नै बेबायदि होखाबाय आरोखि ना गावदांदां लागायखाबाय लामा सेरावनो ओमफ्राय नैबेयावनो दिन्थिगोन नैबे फिल्डआवनो आरोना ओरैबायदि मोजां नै फिल्डआव दा बेयाव देखायगोन आरोना ओमफ्राय नै ओरैहाय बङाइ थांबाय बोजों थांबाय थांग्राफ्रा थांबाय आरोना बहुद गोजान गोजानाव थांदो बङाइ बिजनि बे रड आरोखि ना ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै दावखोयोब्ला ओरै सिदा थाङोब्ला बेयो मडेल कलेज गोदानजों थांबाय ओमफ्राय नै ओरैहाय गिदिङोब्ला खैला मैलाजों थांबाय आरो थेवबो बेबो माने खैला मैलाखौनो मोनहैयो आरो ओमफ्राय बे लामाया दायो आसामाला जानो थांगासिनो दङ ओरैबायदि गुवार गिदिर जासिगोन आरोना बे लामाया मावगासिनो दङ जायखौ सापागुरि टु ओरै मालिबिथा